खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमाफोरा सोर जागोन गोबाङानो गोनो गोथो जानानै दङ आरो दासिमबो रोखा जायाखै आरो बे रोखा जागोन फैगौ मंगलबार थामहिनबा गाबोननि समावनो सोर मावफुं सोद्रोमा एबा इएम बिफानखौ मोननो हागौ बेयो रोखा जानो थांगासिनो दं। बिपिएफनि सोर एमसिएलएफोरा इएम एबा मावफुं सोद्रोमा मोननो हागौ नाथाय दासिमबो रोखा जायाखै। बिपिएफनि एमसिएलएफोरा जे सोर माबे बिफानाव मावफुं सोद्रोमा एबा इएम मोनगोन दासिमबो रोखा जायाखै नाथाय सोर मोननो हागौ माखासे सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला लोमस्राव दैमारि बिपिएफनि एमसिएलए लोमस्राव दैमारियाबो मावफुं सोद्रोमा थामहिनबा इएम मोननो हागौ। प्रेस मोसाहारि उदालगुरिनिफ्राय लोमस्राव दैमारि आरो प्रेस मोसाहारि बिथांमोना मोननो हागौ एबा मोननायनि आसा दङ। गणेश कसारि बिथाङाबो मावफुं सोद्रोमा बिपिएफनि एमसिएलए गणेश कसारि बिथाङाबो मावफुं सोद्रोमा महरै एबा मावफुं सोद्रोमा बिबानखौ मोननो हागौ। श्याम सुन्दियाबो बे समाव मावफुं सोद्रोमा मोननो हागौ। धीराज एमसिएलए धीराज बरगयारी बिथाङाबो इएम बिफान मोननो हागौ। पानिराम ब्रह्म बिथाङाबो थामहिनबा बिपिएफनि एमसिएलए पानिराम ब्रह्म बिथाङाबो एमसिएलए मोननायनि सन्देह दङ। प्रकाश बसुमतारियाबो बे समाव इएम बिफान एबा मावफुं सोद्रोमा मोननो हागौ ना बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बेनि उनाव मुनमुन ब्रह्म पर्बतजरा बियाबनि जा मुनमुन ब्रह्म बिथाङाबो मावफुं सोद्रोमा एबा इएम मोननो हागौ होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। रबिराम नार्जारियाबो बे समाव बिपिएफनिफ्राय इएम बिफान मोननो हागौ। देरहासात बसुमतारी बिथाङाबो बे समाव मावफुं सोद्रोमा थामहिनबा इएम मोननो हागौ होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। धनेश्वर गयारी बावखुंग्रि बियाबनिफ्राय धनेश्वर गयारियाबो बे समाव बिथाङा मावफुं सोद्रोमा मोननो हागौ होननानै माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। लोगोसे जोबथायाव जेम्स बसुमतारी बिथांमोनाबो बिथाङाबो बे समाव मावफुं सोद्रोमाखौ मोननो हागौ होननानै माखासे सुलुंनि गेजेरजों मिथिना मोननाय जादों। नाथाय दासिमबो बिथांमोननि गेजेराव रोखा जायाखै बिथांमोना सोर माबे बिफानाव मावफुं सोद्रोमा एबा इएम मोननाय जागोन। नाथाय बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादोंब्ला फैगौ मंगलबार थामहिनबा गाबोननि समाव गासै 12 इएम बिफान मोननायजों लोगोसे बिथांमोना इएम महरै समायखिरा लागोन होननानै बे समाव बिपिएफनि माखासे सुलुंनिफ्राय बे समाव मोनथिना मोननाय जादों।